खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 एप्रिल 2020 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनिफ्राय दिनै हेफाजाब मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि बाथ्राखौ गुबुननो दाफोरमाय। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियावबो मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों अनलायगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन। अदेबानि जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनखौ बारा फोथायोब्ला खहा जानो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गाज्रि आरो उल्थायैसो बुजिनो नाजागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा होनजायो। जेरावबो इनभेस्टमेन्ट खालामैयानो गाहाम। फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। मावख'आव लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा
मोजां खौरां मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बाय बाहागिजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ साबस्क्राइब खालामो आरो लोगोसे सानफ्रामबो गावबा गावनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।